Mukni jangla automatically potong thanai, mo potong lai mo potong thanai. जों दिनै बायजालबारि आरो खातालथिया खुंना जों SDM बाय खायना दिखा दिनै आरो बायजालबारिनि आउटपोस्टनि दिनै पुलिस अफिसार बसनि लगी दंखा बेखौ अमना कारिबो जों दिनै आरो एसे देखता अफिस सुंनानि आद हायनो जों थांनाय लेखे SDM सह दाय दिनै बिदाग एलाका उन्नयन तहबिल बाय स्लामजाक पश्चिम बेलसाराव जेव हाथि आबो 22 मटन रुम दङ आबनो जों दिनै थांनायखा SDM थांनायखा गबलायखा हामजाका এবং जों आरो ब्लाइकेनो खुसि तामनि हिसाबै सिनि म ताबो उनको कताल कासे पेस उन्नान थां दंगो निका म सामसो लिमि दंगो बेकाय आरो सामुं फाइनान बागै आनि MLA फान होता आं 5 लाख टाका ताबुं न चिठि दिखा एबं 5 लाख टाका ना एबं अल लकआप रक सामनान बागै जा दरजा जानार जा सामनो नांगनि खरच अबा आनि MLA फान हैन मन सामबे दिना मे दिजि बाय जखन आलोचना ताबु बनां साका आं प्रमिस खाय दिखा जा आनि 5 लाख टाका आं अर दिनाय केमिया बुबाग्रानो बसाका बुबाग्रा ब्लाइके खुसिंखा बुबाग्रा सनाखाते 5 लाख व्यवस्था खाय दिजंना तबो बायजालबारि थाना उनकुन हेने बहु साव गेसें खाख्लायो जे चिनि बायजालबारि एप्रिल मासनि बिसिंगनो दिजिमिया कग्रिका एप्रिल मासनि बिसिंगनो मखताल कायसा उनको PS उंनाय ओंखाय ताय चिनि ओ जे रामचंद्र घाटनि लुकुरो साल कलकमा बिसि कलकमा बरक कयलानपुर खयो जे थांतमनि ताय थाना नांगा बायजाल ओ फायजाखैनो जत किसु लुकुरो अरन बरकनि जत किसु सुख दुख साथै माननाय कग्रक मालाय फैमाननाय ताय पैसे पुरिंगै खय कयलानपुर ताय थाना नांगा कथा गाबोन बागै सरकारनो जों लेखा हामै मारियो विशेष करा मुख्यमंत्री जों लेखा हामै मारियो बखग रिमान थै कगनारगै इनर जों PS कथा